हेल' लोगोफोर, आंनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे केम मोफ्लां इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। थ' जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। थ' बेनिखायनो भिडिअखौ नायनो बरिं जायालाखिनो, भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' जों बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां मोजां मोजां बर' सावथुनफोर फैदों। कमेडि, स्ट'रि, फाइटिं, गोबां रंगिना संगिना गाबजों बुंफबनाय बर' सावथुन ओंखारदों। दा गोबां जायगायाव बेफोर फिल्मफोरखौ देखायगासिनोबो। आरो दा जोंहा दुर्गा फुजा, लोखि फुजा बायदिसिना फुजा फैगासिनो दङ, बेफोरावबो देखायगोन। थ' बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर थांनानै फिल्मखौ नायहैनांगौ, फिल्म देखायग्राफोरखौ हेफाजाब होनांगौ। जुदि जों बर' रायजो राजाफोरानो नायाबा जोंनि फिल्मफोरखौथ' गुबुन हारिफोरा नायखाया। जुदि जों नायाबा बर' सावथुनफोरा गोमालांनो हमगोन आरो जोंनि बर' फिल्मा गोमानाय लोगो लोगोनो जोंनि कालसारा गोमालांगोन। आरो जों कालसारा गोमाबा जों बर' हारिया बुहुमाव रावजोंबो सिनायजानाय नङा। थ' बिनिखायनो जोङो गासैबो खौसे जानानै बर' फिल्मफोरखौ नायनांगौ। जोङो जुमाय सेरेब लोंनानैसो फैसाफोरखौ गारो। नांगौब्ला जोङो मास मोनसेसो जुमाय सेरेबखौनो लोंथ'नाङा, थेवबो जों बर' फिल्मफोरखौ नाय। आरो जुदि सोरबा नायनो बायोब्ला, नायनो जुदि बरिं मोनोबा टिकेटखौ दाननानै सोरबा गोरिब दाननो हायिफोरनो टिकेटखौ हो, नोंथाङा बोर मोनगोन। जुदि जोंनो बर' फिल्मफोरखौ जुदि अनसायाबा जोंनि फिल्म बनायग्रा प्रडिउसारफोरा गोमालांजोबनो हमगोन, बिसोरो फिल्मखौनो बानायनाय नङा। ओरैब्लाबो बिथांमोना गोबाङानो गावनि खरसा जानाय रांफोरखौनो मोनफिनानो, थेवबो बिथांमोना जोंनि जाथिनि थाखाय, जोंनि बर' कालसारनि थाखाय, बिथांमोना बर' कालसारखौ फोथांना लाखिनो थाखाय फिल्मखौ बानायबाय थायो। बेनिखायनो जों बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ, बिथांमोना अब्लासो थांना थानो हागोन आरो जोंनि बर'नि कालसाराबो थांनानै थागोन आरो जों बर' हारिया अब्लासो जों बुहुमाव सिनायजागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ अन्नानै आं खावलायो, नोंथांमोना बर' फिल्मफोरखौ अनसाय, बर' फिल्मफोरखौ नाय।